लोमजाबाय थादों गुजुबाय थादों हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खनसे बरायफिननाय जालायबाय स' आं दिनै न'आवनो दंबाय थायो ओरैनो गोदाव सोराव मा खालामगोन मा खालामा भिडिअ लाबोनो होननानै बानायनो नागिरबाय आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना मा होनो एख' भिडिअ खालामबो कन्टेन्टआनो गैया थेवब्लाबो ओरैनो थास्लाय स्लाय ओंख्रि संनायखौनो नोंथांमोननो शेयार खालामलांसै नायनो बादोंबाथाय नायनो हादो नायलांबाय थादो दा गोसो दंबाथाय मिलाय फन बोरमाफोराबो न'आवनो थाजोबो आं दाखि फैनोसै फल ओमफ्रायसो ना संगोन र' फिसासो बिदिनो जानोसै दिनै ओरैनो मोदोमनायनिल'लाय होनसै पासफुरन rong baru kedua गावनि दैजों दिन तो बुरा हाल हो गया ओंख्रि संनानै अबस्था गैला मानसिया नै जोंहा बोरमाफोराबो बारान्दायावनो थाफाजोबो लोगो गोजा ओइ मनो ओइ ओइ ए र'इ मासेनि हाथाय खोनथि आरायखो दिनै नै खोनथिलायाखै आरो दिनै माखौबा नै नै माने थिगसे सान्दुं गुसु जाखादो आयु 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 गरम सान्दुं गोसा खिनाय संगासिनो आयना बिदि मोदोमबाय कन्टिनिउ र' खनसे नाय मोदोमलायथारदो जोसा जोसा खनसे नायनो र' इमान गोरलै गोरलै नाखौ लाबोदो एवफ्राम जायाबो मा जायाबो मोना होबाय आङो होमबालाय TinaaBoro रं नांबावगोनदांलै नायलायनो र' मिथिगोन गेब्लेजोब्बायलै नाया है दै होआखै दे आंनियाव गावनि दैजोंनो मोनथिना लानोसै मोनबायानो इयो आं दा मा खालामगोन नायदो नोंथांमोना नायदो आंनिया मोनबायनिया थाइसोबदो ओमफ्राय नै मायाव गायदों आं मानजियाखै दाखालि बावैसो गायदोंना रोदोमथ'वाखै बेयावबो
फान्थाव ओमफ्राय नैबे ब्राह्मिन मैगं बेयावनो गायना होदों आङो बानलु थाइसे ओमफ्राय आं दा मा खालामनो नागिरदों बाथोन देनो थाखाय बिलाइखौ लांनि र' दे बारा मोजां गैया बेलेग नागिरगौमोन र' नै मोदोमखौ दं दख'नासे खोदोनोसै मा होनो नायसुन्द्रि बिलाइखौ लांनो बिफाङानो थैजोब्बाय मोननैल' मोनबाय गैला बेखौनो देनोसै आं दा पियास होदेरनानै बाथोन दाना बाथोन देनोसै मा होगोन आं पियास ओमफ्राय दहायनि खानाया बियो ओमफ्राय गाज्रि सेबना होगोन जाब्रां होगोन एसे देनोसै दा बानलु गोसा आलौनाय नङाबाथाय जानो मोजां मोना जोंहा ओंखायनो बानलु गोसा जानो लाबाय दाइखौ होनोसै र' ओमफ्राय नै गाज्रिखौबो सेबना होनोसै बारा बुरजा होआ थाव एसे होबाय आरोना ओंख्रियाव होग्रा थावखौ संख्रि एसे होनोसै गब्लंनानै गिलासखौ बिदि सोनानै दैयो नायदो दा होबाय थानोसै आं गेब्लेद्रायनायबा गोथावसो जाया बिदिसो जानांगौ जाना लानोसै आं दा नायनाय आंजा मायबा जानायनि प्लेन खालामलायबाय आरो इसोर सानैया mana ya? Panipuri sana gitu guys. Jalan ini sengaja beli hanjab dong loh. Nih dipang. Bisa kita kende? Konses. Angel lagi pura. How? Buru, cikling mau berenang mau ber. अरे कहना क्या चाहते हो? Sugo apa bang ya? Coba dia lihat yang mana ada. Akhirnya gue baca begininya. Akhirnya ini ya jam tuh naik kaman mau nani ini, dang nah ya biasa. Ikini tingling gue orang gue ba, koma ba, nah nih. Bisa dulu. Halo tuh namanya gila kamu tuh betul makanya mau beli ada Jakas. Dana ya? Dana? Tuh, itu kita pernah dana. Ya senang berapa? Ya. Dari tes tiga. Wow, gelem sudah lewat jadi deh. Lemin baik. Nggak. Nggak, sudah jangan berapa. Ang बानायदो इखो नैबे आगैया बानायदो आलुखौ बिखौ खामख्रेबनायखौ बानायदो रोंथारा सावनोबो रोङा खामख्रेबजोबदो न'खौ आलुआ बेसे बुरजा जादों बिथांनिया नायलाय लानजायखौ फायलाय जाबाय थानोसै जों दा कटम साबन सि बुगान गया enggak lah nya ya gula busta gelem juga ayo sujini banelennya ibu rek kita apa mako kan polisinya boleh kau deh ini
गाव बायदो भिडिअ लाबनो मोसानायफ्राव सानसेखालि भिडिअ दे अ जा मोसानाय भिडिअ बाना सिखायगोन दे गाबोन बन्द मोन ना मोनाखै नोंसोरो गाबोन बन्द' दङ ए जोंना बन्द होबाय दख' थांदो होमबा बाय बाय